थ' गाइस जों दा ओंखारबाय रुमनिफ्राय ओंखारसिगोन जों दिनै जोङो गसाइगाव थांफिनसिगोन आरो गाइस नै गुवाहाटीनिफ्राय जों दा गसाइगाव थांफिनसै गाइस खेलायाथ' मैया जों जेनबाय जाहैबाय जों दा रिटार्न जाफिनसिगोन गसाइगावआव माथो खालामनो गाइस जेननाय देरनायाथ' थाखायो मोननैबो टिमा देरहाया मोनसेल' देरहाखायो टिमा बेखायनो जों मैया जेनबाय आरो गाइस हार्ड वार्क खालामदोंमोन नाथाय नाजासेयावबो देराखिसैबा माथो खालामनो दा जों ओंखारबाय गाइस जों दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांदो आरो आं नोंथांमोना एसे देखायलांनो थांनाय भिडिअखौहाय नायलांदो ओंखारबाय गाइस ओंखारबायगासिनो रुमनिफ्राय ओंखारजोब्बाय जों दा फैद' साहा लोंदों गाइस साहा लोंनानै जों रिटार्न जानोसै बाबा गणेश मन्दिर मोखाङावहाय डायनाम' क्लाब मोखाङावनो जों साहा लोंदों दा साहा लोंखांनानै जों थाबायलांबाय थानोसै थाबायगासिनो गाइस साहा लोंदोंमोन जों दा ओमफ्राय नै थाबायलांगासिनो ससे थांनानै बेयाव बास गाखोसिगोन आरो कामाख्याआवसो गाखोगोन नालाय ट्रेना कामाख्यानिफ्राय गसाइगावसिम दा थाबायजों दिनै जाफुंबाय आदा गसाइगाव थांफिनसै डाइरेक्ट न' जों दा बास नेदों आरो गासै कामाख्यासिम थांनो नै बास नेदों गासै बासजोंहाय कामाख्यासिम थांगोन कामाख्यानिफ्रायसो नालाय ट्रेना डाइरेक्ट गसाइगावआ बेयाव दसे नेदों आरो जों नेगासिनो बास नेगासिनो बासाथ' फैबायमोन नै हा बेसे थांग्रोनोसै नामा माखासे गाखोबाय गाइस जों दा उनाव थांसिगोन सिदां गैया खोमा गाखोद' आइया सिदां गैया मारै जानांगौलै सिट गैयियाव ट्राफिक जाम जायोलै बिरादनो नै गुवाहाटि बाथाय लासै खारनाय जायो गारिया ट्राफिक जाम टाइमानो जि गोबाव लाबायलै सयथिबो ट्रेनानो फेलसो जासिगोन बायदि मोनबाय दासो कामाख्या मोनफैदों नै दा जों स्टेसनसिम थांगासिनो गाइस ट्रेनखौ मोनगोन ना मोना फेलबो जानो हागौ जा गोबाव जाबाय ट्राफिक जाम लानानै नै मोनगोन ना मोनैया ट्रेनखौ दा नायसै दा स्टेसन थांनांगोन आरो गाइस थाबायगासिनो दा नै स्टेसन मोनफैबाय गासिनो ट्रेना फेल जानाय नङा बायदि मोनबाय नै
ग्रोब सफैनाय जाबाय आरो दा सफैबाय आरो खुनुरुखुम गाखोनानै खारनायजोंलाय गाइसमोन मेंलायलायबाय खारै खारै गाखोबाय नै गाइस सिखांबाय सासेया गाखोनायजों खारनायजों मेंबाय खारबो